बर' हारिया मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै बा मिथिंगाजों खाबजानानै बायदिसिना आबाद मावनाय आरो बायदिसिना आबाद मावनायजों लोगोसे गोबां बेबायदिनो रंजानाय बा गोबां फोरबो खुंफुंनायखौ नुनो मोनो। मानो होनबा बर' हारिया दोरोङारि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय खान्थि बायदियै बोथोरजों खाबजानानै आरो मिथिंगाजों खाबजानानै गावनि माखासे खामानि आबाद मावनायाव नाथाय मोनसे खोथा माने बे आबाद जोंनि आबाद थिलिनिफ्राय थांनाय बे आबादनिफ्रायनो माइनिफ्राय माइरं दिरुननानै गोबां जायगाफ्राव दैथायहरनाय जायो। नाथाय बिनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ दिनैसिम आबादारिफ्रा मोननो थाङाखै। मानो होनबा जि खस्थ' खालामनायनि फिथाइ आरो मालाबा समाव जुदि माइखौ फानोब्ला बिनि गोनांथि मुलाम्फाखौ आबादारिफ्रा मोननो हायाखै। बे दा दङ ख'नि सोनाब फारसे थानाय नैबे दावलिगुरि बे गामियाव आरो बे गामिनि उदां गेवलां नैबे फोथाराव आबाद फोथाराव आङो दंफैयो। आङो दा बोथोरनि नैबे समाव मा माइ आबादखौ मावनाय जायो आङो माखासे बेवहाय आबादारि बिथांमोननिफ्राय आङो मोगा-मोगि गेवलां फोथारखौ आङो दान्दिसे केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो थाखाय आं खावलायबाय। नैबेनो जाहैबाय दावलिगुरि गामिनि गेवलां आबाद फोथार। जि आबाद फोथाराव बयबो गायनाय फुनाय मावनाय दांनाय आलि खोनाय खोथिया रोगानाय बायदि खामानिफ्राव मुखुब जानानै थानायखौ नुनो मोनदों। नंगौ बे समाव आङो बे दावलिगुरि गामिनिनो सासे गोख्रों राफोद आबादारि बिथाङा बे समाव आबाद फोथाराव खामानि मावगासिनो दङ। बिथांनिफ्राय दान्दिसे माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन जे नैबे समाव मा आबादखौ बिथाङा मावनो थाखाय साखाफारा जानानै दं। नैबे दावलिगुरि रायजोफ्रा बे आबाद फोथाराव बयबो मुखुब जानायखौ नुनो मोनदों। दा नैबे समाव मा आबाद मावनो नागिरदों नोंथाङा? आबादनि बिथोराव जोङो माइ होनना बुङोबा बिदिनो जोसा, माइब्रा, फुलफाख्रि, नाग्रि, रन्जित बेफोरखौ आबाद खालामनाय जायो। गोबां सुबुङा गोबां हायाव गायो। दा मेनलि जों लायो रन्जितखौ बांसिन लानाय जायो आरो खारन बे हाया रन्जितनि थाखाय जोबोद मोजां हा माने दैबो अरनाय। दा बे हिसाबै जोङो मेनलि रन्जितखौ बांसिन हिसाबै गायनायखौ नुनो मोनो। नोंथाङा खै बिगासो गायगोन? आं मथा मथि दा आंनि निजा हाखौल' गायनाय जायो। आङो दा 12 बिगासो हाखौ गायनाय जायो। बेनिफ्राय बिगायाव बेसेबांसो आबादनि मुलाम्फा जायो? बिगायाव जा दुब्लियाव हासार दं बे हासारखौनो हालेवनानै गायनाय जायो। दा बेयाव जोङो 12 मन। दा बिनि सोलायै सिगां समाव माइसालि माइखौ गायनाय जायोमोन। आथिखालाव बेखौ गायला नामा बारा? बेखौथ' आगोलाव गायनाय जायोमोन। माइमा बिदिनो माइसालि नाग्रिफोरखौ बांसिन गायोमोन। खार'ना बिनि आइखौ एसे खम नुनायनि थाखाय जोंहा बे रन्जित माइखौ दा गोबाङानो बांसिन गायनायखौ नुनो मोनबाय आरो। बर'नाव मोनसे दोरोङारि दङ जेनेबा गायजेनबा जेनेबा गसा लायो। नोंथाङा गायजेनबाय नामा? लायो लानाया आंहा गायजेनाखै दा लाथ'नाय जायाखै आरो। औ दा बर्थमान खोथियाखौ फुगासिनो दङ दा खोथिया। गायनाया माब्लानिफ्राय जागायगोन? गायनाया दा गाबोनहालागैनिफ्राय गायनाय जासिगोन। हायाबो जथेस्थ' मोनखानाय बायदि जाबाय। दा जेनेबा गोबां आङो दा आजिलै 32 बोसोर जाबाय खामानि मावनाया बे माइ आबादखौ खालामनाया। दा बेयाव आगोल समाव जोङो ट्रेक्टर हाबामोन नालाय ट्रेक्टराबो खममोन। बे हिसाबै जों मोसौजों हालेवनानै गोबां बोसोरखौ गायनानै जाबोनाय जादों। दा हयथ' ट्रेक्टर मोननानै जों एसे आरामाव फैदों। अब्लाबो जोंहा बे गायनाय फुनायाव बे खदाल जावनांगौ, आलि खोनांगौ, खोथिया रोगानांगौ बेनो मेनलि आरो जोंना दा। आबाद जेब्ला मावो खस्थ'बोथ' बहुद जायो, गोबाङानो खस्थ' जायो। नाथाय माइखौ जेब्ला जोङो फानोब्ला बिनि दामखौ जों बारा मोना। बेनि सायाव माबा फोरमायहरनो लुगैयो नामा सरकारनिसिम? बेनि सायाव आङो सरकारखौ आङो खावलायनाय जायो। माने जोंहा माइ आबादखौ मोनो जोङो बिगायाव 12 मनल'। बेयाव जोङो आबाद खालामनायाव जोंहा माखासे गावबो हारसिं हाजोबै हिसाबै खामला लानांगौ जायो, माइ जोलै बायनांगौ जायो, ट्रेक्टरनि भारा हरनांगौ जायो। बे हिसाबै मुलाम्फाया जोंहा खोब खम परिमानाव थायो। दा बेनिखायनो आं खावलायनो लुगैयो जाहाथे सरकारा बेफोरनि सायाव माबाफोर एसे मावनानै जाग्राफोरखौ एसे हेफाजाब हरनाय राहा लामाखौ जाहाथे हरो।